खमसेखमथ' हौवा मानसिखौ बिबोनांफोर दङलै हरनो हायोमोन ना होननानैबो रायबाय आङो हिनजाव मानसिखौ बोरै बिहरखो नोङो। हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि जेबे चेनेलाव बयखौबो आरोबाव फिन बरायनानै लाबाय। आङो दायो मोनसे भिडिअ लाना फैदों लोगोफोर। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर, आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। दा दिनैनि बे आंनि भिडिअ लाबोनाया जाहैबाय जोंहा दा गोबांथार ससियेल मिडियायावहाय इउटुब फेसबुकआव जोंहा दैदेन औवारिनि हिन्जाव नङा होमबा लोगोफोर। दा बेनि जोंहा माखासे गोबांथार कल रेकर्डिं भाइरेल जानायखौ जों नुनो मोनबाय थादों आरो नुगासिनो। दा नोंथांमोनहा बे कल रेकर्डिं भाइरेल जानायनि सायावहाय मा सानो? जेन'बा आं बेखौ सोंग्रोनाय जाबाय लोगोफोर। दा आंनि साननाय बादिबा बै जाय सेंग्राया दैदेन औवारिनि हिन्जावखौ गाज्रि आखुनि जिनाहारि खालामदों ना मादों होनदों टेब्लेट जाहोनानै, दा बेफोरबायदि जों भाइरेलावहाय खोनादों नङा होमबा लोगोफोर। दा बबे समाव खालामनो मोन्दों होनोब्ला जोंहा दैदेन औवारि बिथाङा जेलाव थानाय समावहाय नङा होमबा लोगोफोर। दा बेवहाय बेबायदि घटनाया जादों जाहैबाय नङा होमबा लोगोफोर। कल रेकर्डिं भाइरेलावहाय जों खोनानाय बायदिबा दा जाय दैदेन औवारिनि हिन्जावजों जाय गाज्रि सोमोन्दो आखुनि जानाय, बे मानसिया जाहैबाय जोंहा सेरफांगुरि सालमारि ना मा होनदों, हृदय ना मा होनो बेनि नामा नङा होमबा लोगोफोर। दा बे सेंग्रायानो दैदेन औवारिनि हिन्जावखौ टेब्लेट जाहोनानै गाज्रि आखुनि माबा खालामदों जाहैबाय नङा होमबा लोगोफोर। दा नोंथांमोनहाबो खोनाखाबाय जानांगौ भिडिअनि गेजेरजों गोबांथार ससियेल मिडियायाव भाइरेल जानायखौ जों नुनो मोनगासिनो दङ। दा आंबो नैबे ससे कल रेकर्डिं भाइरेल आंनि बेवहाय नोंथांमोननो ससे खिन्थानो नागिरदों। नोंथांमोना खोनासंना लाग्रोबानो जाबाय बे फुल रेकर्डिंखौहाय। दा नोंथांमोना खोनासंना लाग्रोदो लोगोफोर, मा मा रायलायदों मा मा सावरायदों नङा होमबा लोगोफोर। खोनाबाय फिसाला, आं नोंखौ जिखुनु नोंखौ लोगो हमगासिनो दं। अबे जायगायाव लोगो हमलाय आं थांगासिनो। नङा, नों खोनासंग्रो। ओमफ्राय आंथ' दा बुंना होजोब्बाय, आरो बुंना होखांनायनि उनाव दा रायज्लायना मा मोनबावगोन दे। जेनेबा आं नोंखौ सिगाङाव मा होनामोन, नों आंजों फैनानै मोजां आफस जाबाय होननानै। होमबा दाया सोरनिलै? बिफा सानना नायलाय नोङो। आं जेबो सानाखैमोन, खालामनोसै होननानै। नों आंजोंहाय नुजाफैयासैबा नों दा अबहाय दं? आंथ' दा न'आवनो दं, आं स्कुलाव थांगासिनो। ओमफ्राय नों दे आनननि सिगाङाव बुंहरबाय थानानैलाय मा मोनो? आननालाय मा मोनथिगौ? दाया नोंसो नोंहा नै खोनाबाय, आनना जोंनि लोगोफोरजों ज' खिथादों नालाय। ओमफ्राय आनना खिथाबाय थादों, मा माखौ खिथाखो आं बेखौ मिथिया। आं दिनैसिम आंनि हिन्जावजों लागायलायदों, खालामलायदों, आंनि हिन्जावखौ बिदि खालामदों मादों, आं बेखौ दिनैसिम नोंनि हिन्जावनो खोन्थाहरबावाखै दाबो। बुजिबाय? नोंखौ अननानैनो। खोनाबाय? ओइ फिसाला, नोङो जिखुनु नोङो उनाव फैदो, आंबो थांगासिनो दं दसे र'। खुसुआव जों मा खालामगोन ओमफ्राय जेनेबा? हा? खुसुआव मा खालामगोन जेनेबा दे? लोगो हमनानै आं नोंजों एसे देखा जानो लुबैदों। आं देखाखौलाय मानो नांबावगौ दालाय? देखाखौलाय मानो नांबावगौ? आंनि न'खरखौ आं दंस' खालामखानाय जाखाबाय, आरो मा रायज्लायनानै मा लाब दंबावो? मैया दाख्लैहाय नोङो दुर्गा फुजानि लोखि फुजानि दुर्गा फुजानि सिगां नोंखौ आङो मोजां फैसाखौ हरफिनदो होनना बुंबाय आङो नोंखौहाय। आङो दहायथ' फुजा जोब्बानो जों लोगो रायज्लायगोन होननानै बुंदों आं नोंखौहाय। आरो जेनेबा दे, आंनि हिन्जावखौ नोङो अनेक बायदिसिना खोन्था नोङो खालामबाय जेनेब्ला, बेफोरबायदि थांनो गोसो गैयैखौनो बेफोरबायदि खालामबावबाय नोङो। आं बेखौ जेबो सानबावाखैमोन, मिथिबाय? फिसाला, बे खोथाखौ दा नों आंजों देरैबा नोङो आंजों लोगो नायोबा नों गासिबो मोनथिजोबगोन। नों माबायदि खोथाखौ बेखौ नों आं सेस मोनथिजोबगोन। आं नोंखौ दाख्लै नुनायलाय मेरला खोथा दं होननानैहाय। नोंखौहाय सोर नुदों सोर नुवा गासिबो आंनाव फट' जोबो। नों लांनायखौ रेखायाबो नुदों, मिथिबाय? सोर रेखा? आंथ' सिनाया। नोंखौ सिनाया? बे रुमावनो थायो बे रेखाया। दे दाहाय फन बुगोन आं। खोनाया? दाहाय फन बुदो दे। आङो नै थांगासिनो दं दा। दे। दायो नोंथांमोना बे कल रेकर्डिं भाइरेल दैदेन औवारि बिथांजों आरो बै हृदयजों रायलायनाय बे कल रेकर्डिंखौबो नोंथांमोना खोनासंनो मोनबाय नङा होमबा लोगोफोर, बे आंनि भिडिअनि गेजेरजों। दा बिथांमोनहा मा सावरायदों मा सावराया खोनाखाबाय कल रेकर्डिंनि सायावहाय। दा
गावसोर मा सावरायो गावसिनि उननि खोथा आरोखि ना लोगोफोर। दा सिनिया जाहैबाय आंनि बुंनो नागिरनाया दिनैनि भिडिअ लाबोनाया नैबे मोनसे खोथाल'नो। दा आंनिबाथ' बै सेंग्रा हृदयखौ गोसोबायदि मानजिनांगौ नङा होमबा लोगोफोर, मानजिनानै साजा होनांगौ बेखौहाय, साजा होसिगोन बेखौ जेलाव हरनांगौ आंनि बायदिबाथ' नङा होमबा लोगोफोर। नोंथांमोना मा सानो? आरो थैजासिम जेल जाहोनांगौ बेखौ आंनि बायदिब्ला साला सैमाखौहाय, बेबायदि आखुनि मानसिखौहाय। दा जोंना मिस्टार दैदेन औवारियासो मा खालामो बे गावनि सायाव थाबाय। दा आंनि बुंनाया बेल' आरोखि ना लोगोफोर, हाजासे साजा होनांगौ बेखौ, साजा होसि होननानै बेखौ आंनि बायदिब्ला जेलाव हरनांगौ नङा होमबा लोगोफोर, बेबायदिनि गाज्रि आखु देखायग्रा मानसिखौहाय। दा नोंथांमोनहा मा सानो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो लोगोफोर बे हृदय बे सेंग्रानि सायावहाय। नोंथांमोनहा मा सानो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर। आंनि बायदिथ' दोखो दोखो मानजिनांगौ बेखौ लोगोफोर, नङा होमबा? ना मा सानो नोंथांमोना? दा दिनै भिडिअ लाबोनाया बेखिनियानोमोन लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर। भिडिअ बेखिनियावसै, बाय बाय।